हेल' फ्रेन्डस, नोंथांमोननो मोनसे सर्ट भिडिअ लानानै फैलायबाय। स' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो जोबजासिम आरो चेनेलाव गोदानफोर हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, लोगोसे बेल आइकनावबो थुना होबानो जाबाय। स' नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानै दा आङो मानि सायाव भिडिअ आपडेट लानानै फैदों। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो जोबजासिम। दा बेनो जादों लोगोफोर, दिनैनि भिडिअआ दा जायफ्रा उइद्र' खालामगासिनो दङ, नोंथांमोना सोरनाबा सोरनाबा जेनेबा उइद्र'आ एकाउन्टआव फैयाखै आरोना। दा नोंथांमोना बेखौ सिन्था खालामनो नाङा। बेवहाय टाइम होखादों, 72 आवार्ससिम होदों आरोना। 24 टु 72 आवार्ससिमनि गेजेराव हाबहैगोन नोंथांमोननाव। नोंथांमोना एसे धैज्य हम, मानोना ओरैबायदि ट्राफिक जादों, माने जाम जादों। हाजार हाजार मानसियानो उइद्र' खालामदोंना मैया दाख्लैनि बायदिसिना खोनालाबायनानै गिनानै। दा नोंथांमोना गिनो नाङा। नोंथांमोनाव जेसेबां उइद्र' खालामदों, गासिबो हाबफैजोबगोन। बेवहाय लिरनानै होखाजोबदों। नोंथांमोनाबो बे ग्रुपआव जयेन जायाखैबा जयेन जानानै लाबानो जाबाय। नोंथांमोना गासिबो डिटेल्सखौ मोनबाय थानो हागोन। माखासे इनफरमेसनफोरखौ, मा मा फैदों ग्रुपआव, गासिबो मोनबाय थानो हागोन। दा बेवहाय लिरदों, नोंथांमोना फरायनानै नायबानो जाबाय ग्रुपआव हाबनानै। बेवहाय जेबो गिनो नाङा होनना बुंखादों। बेयाव customer service expedited processing, if payment fail, the money will be return to YBY account। माने जुदि मानिया फेल जादोंबा नोंनि बे YBY एकाउन्टआव हाबफैफिनगोन आरोना। नोंथांमोना बेयाव गिनांगौनि जेबो गैया। नोंथांमोननि फैसाया सेफ थागोन बेवहाय। जुदि 72 आवार्सआवबो नोंथांनि बेंकआव हाबफैयाखैब्ला नोंथांमोना मा खालामनांगोन? बेवहाय बुंदों, नोंथांमोना बेंक स्टेटमेन्टखौ PDF फाइलाव सेन्ड खालामहरनांगोन आरोना बिथांमोननो। जुदि बेहाय जेनेबा नोंथांनि बे YBYआव जेनेबा उइद्र' खालामनाय फान्डआ जेनेबा साक्सेस देखायदोंब्ला, ओमफ्राय बेंकआव हाबफैयाखैब्ला, नोंथांमोनहा नोंथांनि बे PDF फाइलखौ डाउनलड खालामनांगोन आरोना। बै बेंक स्टेटमेन्ट थायोना मोनसे, नेटआव डाउनलड खालामनो हायो। जायफोरना गुगोल पे, फनपे, नेट बेंकिं थायोना, बेवहाय डाउनलड खालामनानै नोंथांमोना बे PDF फाइलखौ हरबानो जाबाय आरोना, जुदि हाबफैयाखैब्ला आरो जुदि एकाउन्टआव हाबफैयाखैब्ला। जायफोरना माने साक्सेस देखायनानै हाबफैयाखैब्लासो दै। ओमफ्राय जुदि साक्सेस देखायाखैब्ला नोंथांमोना नोंथांनि बे YBY एकाउन्टआवनो हाबफैफिनगोन आरो ओमफ्राय नेक्स्ट दिनाव नोंथाङा उइद्र' खालामफिनबानो जाबाय आरोना। बेनोमोन लोगोफोर आपडेटआ। ओमफ्राय नोंथांमोना गिनो नाङा। दा ओरैबायदि जाम जादों, माने ट्राफिक जानानै दङ। माने सोर सासेनिखौ उइद्र' खालामख'नो हाया, बेबायदि जायो आरोना। हाजार हाजार मानसिया उइद्र' खालामदों नालाय, दा लाइनाव थानांगोन आरोना, वेटिं लिस्टआव थानांगोन, होमबासो नोंथांमोनहा मोनगोन। स' भिडिअनि आपडेटआ बेनोमोन लोगोफोर। दा नोंथांमोना मिथिबाय जानांगौ। बिदिनो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोनलाय गोदान भिडिअनि सायाव। गोजोन्थों, बाय बाय।